दाउदैयासो सिगां जोबो आरो बेना ओंखामा जोबालासे नाबाबो बेदरबाबो जि जानो हाखायो जि जानो लुगैदों अमा बेदर रुनानै हांनाय दुन्दिया होनानै सिफ्लेनाय ओमफ्राय ना हांनाय बेखौ जाथ'आ आङो गुसु जागोन बेखौनो जागोन गुदुंखौ मा जानो लुगैदों जोङो बेदर बोरमा बिबु एवनाय अमा बिबु थै होनाय एवनाय अमा बान्दार एवनाय जागौमोन बोरमा बिबु एवनाय अमा बेदर ओमफ्राय जोङो जेबो मोनजाया नालाय ओइ कुकारखौ दैयाव सोमना दोनलाय जेबो मोनजाया नालाय जि जानाय समाव गोथाव बुंनानै जायो आरोना ओमफ्राय मारै हाबलाङो पात्ताखौनो मोना ओंखामखौ जि बुंसिगोन अमा बेदरखौ मेजेम गोनां रुनानै पुरा गुजियाव सुनानै अरखियाव हांनानै बानलु संख्रि दुन्दिया होनानै जानाय थाव होनानै सिफ्लेनाय ओमफ्राय ना हांनानै सिफ्लेनाय बेनिफ्राय ना फ्राय बिदि होनसिगोन आरोना ओमफ्राय ना गोराननि बाथोन ओरैबायदि लुगैगासिनो रानिया जानाय समाव जि गोथाव बुंनानै जायो आरोना ओमफ्राय हाबलाङो माला हाबलाङो पात्ताखौनो मोना ओमफ्राय ओंखामखौबो जोङो इसेबांनिफ्रायनो बारा जानोनो हाला आरोना ओमफ्राय इसे बारा संदोबाथाय गारनायसो जाखायो ओंखामखौनो जानो हाला इसेयानो उदै बुंखायो ओमफ्राय रुटियाबो गांसेयानो उदै बुङो आरोना जानोनो हालिया सानैबो ओंखामा खामबाय होनो माथो खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायहरनाय थालायबाय नोंथांमोननिसिम आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ होननानै इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दंथ'यो स' दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय जोंनाथ' बाहेरायाव थांनायनि जेबो खोथायानो गैखाया नालाय न'आवनो थानानै मा मावखो मा जाखो बेफोरखौनो शेयार खालामलायबाय आरोना लोगोफोर गाज्रि दामोन स' थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादोलाय बयबो चलो रानि फैदो गोजौ थांसै नोङो दिनै दै साराखै जे मानो हा नै लोगोफोर गोजौआव खामानि मावदोंना मावाखै नाहैनि आरोना ओमफ्राय न' खाथिनि मानसिया न' लुगासिनो दङ नालाय जोंहानि वालखौ इउज खालामदो बेयाव माने जालि दङमोन बेखौ बोखारनानै धालाय होबाय सिङाव आं दरजा खेवबाय थानो बाबाय ओमफ्राय बेयाव दै सारनांगौमोन रानिया साराखै दिनै रायजाफैगोन रयो ओमफ्राय गोजौआव खामानि मावदोंना मावाखै नायनि दिनै माथो सिरिथार फैयाखैदां खामानि मावग्राफ्रा नायनो खोन्थालांदो आरोना मेडामा मैया मा बेगखौ लांखो सारमोना जा मोजां बेग दंखायो आरोना जा भर्ति बेयावबो पुरा भर्ति दङ बेगानो बेगनो जि गिदिरखा आंसो पसन्द जालायलायो आरोना इमान मोजां बेगा मैयानि जिया रानाखै दिनै बिस्तिबार ना बाहेराव लामहैनोबो मोननाय नङा दिनै जोंहा बिस्तिबाराव जि सुवा ओमफ्राय गासै जेसां नालखि दोङो बेयाव माने दै लुनांगौ आरोना बाल्थिंबा 5 बाल्थिं करे मोनसे नालकियाव दै लुनांगौ ओमफ्राय दिनै जि सुवा
बेनिफ्राय जोंना नियमा सानफ्रोमबो एखे आरोना खामानि मावनाया सानफ्रोमबो बेलेग बेलेग खामानि नङा आरो मोनसे टाइमावनो गासैबो खामानियानो सानफ्रोमबो एखे माने फुङावनो आंनिया खामानिया जाहैबाय सिखारनाखि मेडामा दरजा खुलिनाय लोगो लोगोनो साबि लानानै गेट खुलिनांगो सिखारनाय लोगो लोगो साबि लानानै डास्टबिन लांनानै गेट खुलिनानै लामायाव डास्टबिन दिहुनना दोननांगो आरो डास्टबिन दोनखांनानै लामायाव 4टा 3टायावनो पेपारा फैना थाखायो दां गोलैना थाखायो आरोना लामायाव ओमफ्राय आङो डास्टबिनखौ दोननानै पेपारखौ लानानै न' सिङाव हाबफैनानै ओमफ्राय गासिबो न'नि पर्दाखौ खुलिजोबना होनांगौ आरोना आङो ओमफ्राय पर्दा खुलिखांबाथाय मेडाम मोना सानसे सिगांनि नेपकिन माने आखाइ हुगारग्रा टावेलखौ सार थाबा गांनै जायो सारनि मेडामनि आखाइ हुगारग्रा टावेला ओमफ्राय मेडाम हारसिंबा मेडामनि सासेनि गांसेल' जायो बे टावेलखौ बाहेरायाव दिहुनना दोननानै आरो गोदान टावेल आङो सियाराव दोनना होनांगौ आरोना बेनिफ्राय टावेल दोनखांबाथाय साबि दोननानै बाहेरायाव ओंखारलांनानै हासिब लानानै बाहेरनि लामाखौ सिबहैनांगो ओमफ्राय लामा सिबखांबाथाय गार्डेनखौ बुस्रिनानै हुगारनानै लिरनांगो बेखौ लिरखांबाथाय आरो सिङाव हाबबोनाय लामा सिंनि फ्लरखौ लिरनांगो होमबानिया आंना 8टा जायो मालाबा 7:30 जायो बेनिफ्राय बेखौ लिरखांबाथाय साहा लोङो फुदुंनानै मालाबा रानिया सिङावनो थाखायो नालाय रानिया सिङाव मालाबा खामानि गैया जायोबा बियो साहा फुदुंग्रोयो आरो जुदि रानिया टाइम मोनाखैबा आङो सिङाव थांनानै साहाखौ फुदुङो आरोना ओमफ्राय सानैबो ज' लोङो मालाबा ज' लोंनोबो मोना बिराद खामानि जायो सारा गोबावजोंसो सिखारो नालाय सारनि जिफोर दुगैनाय लांलाय लाबलाय ओमफ्राय फुङावनो रानिया प्रथमावनो सिखारनानैखि मन्दिर लिरनो बाल्थिङाव दै लानानै बियो मन्दिर लिरहैयो मन्दिर लिरखांनाखि बियो सफाफोरखौ ड्रयिं रुमखौ साफाय खालामो बिनि उनाव सारा सिखारनाय लोगो लोगोनो सारनो रानिया थुलुंसि बिलाइ 12टा 15टा होयो बेनिफ्राय नरसिंह बिलाइ गांबा 6टासो होयो बेनिफ्राय रुसुन गरसे होयो बेखौ गोथाङैनो जायो थुलुंसि नरसिंह बेनिफ्राय रुसुन गरसे बिखौ गोथाङैनो जायो आरोना प्लेटाव होयो बेनिफ्राय बेखौ जाखांनाय लोगो लोगोनो बियो पानियालाव थाइसे आरो थाइसे आमलाइ आरो मा होयोमोन मोनथाम पुदिना एसे आमलाइ थाइसे ओमफ्राय पानियालाव थाइसे बियो पानियालावखौ बिगुर लेमनानै मिजि मिजि हानानै पुदिना आमलाइ पानियालाव बे मोनथामखौबो लोगोसेयै मिक्सियाव उननानै बिनि दै एसे होनानै कापाव कापसे जायो आरोना बे कापसेखौ बियो पुरा सरनानै माने हैनांगौ आरोना होमबानिया बियो लोंसिगोन आरो ओमफ्राय बेखौ लोंखांबाथाय आरो ग्रिन टि साहा लाल साहा लोङो आरोना सारा होमबासो माने रानिया आंजों जिरायनानै साहा मोनलोङो गथ'आ बिनि उनाव साहा लोंखांनाय लोगो लोगोनो आङो गोजौआव फैनानै लिरफैयो सिबफैयो हुगारफैयो ओमफ्राय बेखौ लिरखांनानै सिङाव थांसिगोन लिरखांबाथाय आंना गोजौथारखौ लिरखांनानै आरो थार्ड फ्लरखौ बाहेराव हुगारनानै बुस्रिनानै थांनानै सिङाव होमबानिया नास्ता जायो आरोना मालाबा मेगि जायो मालाबा रुटि जायो जोङो बिदिनो सानसे बेलेग बेलेग जायो आरो ओमफ्राय नास्ता जाखांनानै आरो सिंथारनि फ्लरखौ आङो गारि दोनग्रा बेनिफ्राय गासैबो रुम गासै 12टा रुम दोङो सिङाव बेखौ आङो गासैखौबो सिबनानै बुस्रिनानै हुगारनानै लिरजोबनांगौ ओरैबायदि देहाया माने रेस्टखौनो मोनखाया ओरैबायदि आङो लोमजानो नागिरलायो ओमफ्राय
टेब्लेटबो जालायनांगौ जायो मालाबा ओरैबायदि सिनस्रि सायो पसा मारिनायावनो लिरनायावनो सिबनायावनो गंनानैनो बेनिफ्राय 9:30 ड्राइभार फैयो ओमफ्राय 9:30 जाबाथाय ड्राइभार फैबाथाय मेडामा हाथायाव सिद्दा थांखायो सानफ्रोमबो जानाय मैगंफोरखौ जिखियानो जाया मानो सानफ्रोमबो गोदान बायखायो आरोना दिनै बायनायखौ गाबोन जाजुबनो हायाबाथाय गाबोन गारखायो आरोना जाखाया माने बासि थानायखौ जाया माने बासि माने दिनै लाबोनाय मैगंखौ गाबोन जानाया जोंनो होजोबो आरो ओमफ्राय जों जानांगौ बेखौ जेनेबा संखानायखौ बुङाखै आं जायखिजाया हाथाइनि लाबोनाय मैगंफोरखौ गावहा जाय मैगंखौ सानसेनि साननैनि उनाव थानायफोरखौ जाया आरोना बिदि ओंखायनो जोंनोबो गोदान लाबोना फैयो ओमफ्राय दाथ' आमेरिका थांदो नालाय ओरैबायदि मिथाइ जाग'नो हायि लाबोना दोनफैदो जोंनो जानोनो जोङो लुगैलायासै ओरैबायदि बुरजा मेथाइफोरखौ ओमफ्राय माबा जायालासिनो जोङो नायबाय थानोसो मोजां मोनलायलांबाय जायाखैनो माने ओरैबायदि पेकेट लाबोखादो मेडामा ओमफ्राय जानाय थाव 3 लिटार लाबोनानै खादो आलु 4 केजिसो लाबोदोदां ओमफ्राय पियास 1 केजि ओमफ्राय आधा केजि नुहुरु बेनिफ्राय माइरं बस्थासे आटा पेकेटसे लांना गालांदो आरोना एसे गोबाव थागोन खोमा एसे गोबाव थायोबा माने सामानफोरखौ बुरजा होलाङो आरो थांनायाव गावसोरबो बेगखौ ओरैबायदि गिदिर मोननै लांदो ओमफ्राय मोनसे फिसा लांदो 3 बेग लांखादो लोगोफोर जोंनि खामानि मावनायखौ खोन्थाबाय आं दिनै मावनोथ' मोजाङानो नांदो सानफ्रोमबो एखे टाइमावनो एखे खामानिखौ मावबाय थानांगौ सानफ्रोमबो बेलेग खामानि गैया बे मोनसेयानो मोनसे टाइमावनो गोरा खामानिथ' नङा अब्लाबो मोनसे टाइमावनो खालि नियमल' बाहायबाय थानांगौ आरोना बेयाव नियम मथे मावनांगौ सानफ्रोमबो गोसोआव लानांगौ मोनसे खामानिखौनो सानफ्रोमबो बे मोनसेखौनो मावबाय था आरो मोनसे टाइमाव बेनो आरोना जोंनि खामानि मावनाया एबार सिङाव थांनोसै जोङो 12ता बारलायलायबाय दाबो ओंखाम संना जायाखै जोङो सिर्फ गाइखेरल' लोंबाय जोंनो खालि लाल साल' होथारो आरोना मेडामा ओमफ्राय जोङो मेडाम गैयाबा गाइखेर बायना लायनानै जोंनि फैसाजोंनो गाइखेर बायना लायनानै जोङो साहा लोङो गाइखेर लोङो नङाबा जोङो मेडाम थाबाथ' जोंनि फैसाजोंबाबो जोङो जेबो बायना लायनानै जेबो लोंनो हाया ओमफ्राय देलायग्राखौबो मा नांगौ मा नाङा माने सोंबायानो थाखायो आरोना मा नांगौ नोंसोरनो मा नांगौ जोंहा मेडामा जेबो साकरि गैया जेबो मावा आरोना न'आवनो थायो ओमफ्राय खालि बाहेरायाव थांनो बिराद लुगैथारो खोमा मा नांगौ नोंसोरनो मायबा गैया जादों नामा मायबा नांगौ नामा फिसा मोनसे बुस्थु लायनोबाबो एकदम गारि लानानै थांखागोन आरो डाइरेक्ट ड्राइभारखौ लानानै माने थांनोनो लुगैबाय थाखायो आरो मानसियानो ओरैबायदि बैसो जानाय अब्लाबो माने बेमारबो जाया जेबो जाया ओरैबायदि ओंखाम जाखांबाबो मालाया उन्दुनो ओंखारो रेस्ट लायो बेहा माबा सानजौफुनि भुट बायदि देन्जार गिदिंबायानो थायो जेबो जाया मालाय गिदिंबाबो जोंफ्रासो जे साख्रु सुख्रु एकदमबारे सिं सानाय आथिं सानाय आखाइ सानाय दाख्लै आङो जि सुग्राया न' लिरनो फैग्राया सुटि लादोंमोन नालाय बेहा मासाव 2 सुटि थायो ओमफ्राय सुटि लादोंमोन नालाय ओमफ्राय आंखौ जि सुनो होदोंमोन हे भगबान जि सेबनायावनो आंना नैबे खिला खुन्थियानो मायाबा मा जाखो सानानै थाबाय आरोना ओमफ्राय मैया मेडामा टेब्लेट लायनानै होलांदो बेखौ जानानै एसे सागादो आरो दिनै ओमफ्राय दाख्लै आङो इन्जेक्सनबो लादोंमोन ओमफ्राय इन्जेक्सन लानायाव सानसेल' सागाबाय बिनि उनाव माथो साफिनबायसो रानि ओंखाम संनोसै मा 1टायानो जालायलायसिगोन खोमा जोङो आयु मासे गुफुर नुखो मानो एसे फुदला नुदो ओंखाम जाला नामा ओइ आया 2ता बारलायलायबाय माथो
आं दिनै निमु आसार बनायनो नागिरदो रोंगोन ना रोङाथाय बनायफेराखैबो ओमफ्राय मोनजोब्बाय नालाय ओंखाय आङो बनायनो नागिरदों माने गुल निमु फिसा फिसा बिराद गोखै ओमफ्राय गोखैद्राय जागोन साननानै एसे रुनानै दैखौ गारबाय आं ओमफ्राय एसे गोदौ होथारदोंमोन आं खेबनै मानि मोनब्रेलायलांबायसो ओमफ्राय फोरानबाय नालाय रानबाय भिनेगारबो गैया मादि बनायगोन वाव आङो इखौ ओंख्रियावसो होगोन नंदोंमोन दावदैखौ आयौ बिदिनो गोथां मोजांबो मोनाखै रुनायानो मोजांबो मोनाखै आयु लुदुस लुदुससो जादोंमोन ओमफ्राय दैखौनो एसेल' होनानै रुदो खावसेल' मोनबाय दां खावसे मोनासै बयल होनायखौ जाम्बि मोजां जागोन ना जाया आथा आथासो जागोन दां जागोन जागोन बिराद दावदै जानाय जि गोजांदो थान्दाथार ओंखाय जोङो नै बारान्दायावसो जाबाय आरोना सान्दुङाव न' सिङाव जाबाय थाला दिनै जोङो जेन थेन जाखांगलायबाय गोथाव गोथाव बुंनानै हांसो बेदरजों सबाय बेनिफ्राय मा होनो हांसो बेदर गोरान एवनाय जि गोथाव गोथाव बुंनानै जाखांलायबाय आरोना जोङो थगायलायबाय उदैखौ दसे गोथाव गोथाव बुंनानै थगायनानै उदैखौ जाखांग्रोमोना बिसनायाव गोलाव जालायबाय नालाय जि गोथाव गोथाव बुंनानै जानो हाखायो आरोना बे गथ' सानैया